बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ मोनसे गोजोनथाव रादाब। उदालगुरि जिल्लानि सानै जावजा बिब' बिनानाव बर' सिख्ला सानैया बेचेलर अफ डेन्टेल सार्जारियाव सायख'जादों। अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुल टंलानि सानै फरायसुलि जावजा बिब' बिनानाव लिसा ब्रह्म आरो आनिसा ब्रह्मआ नीट 2022 काउन्सिलिंनि जोहै बेचेलर अफ डेन्टेल सार्जारिनि थाखाय उत्तर प्रदेशनि कोटियाल डेन्टेल कलेज हस्पिटाल एन्ड रिसार्च सेन्टाराव सायख'जादों। बर'नि सासे गेदेमाया रुंसारि जाबाय। मोनसे समनि बोखावजायै दरं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, आथिखालनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि आरो एल.बि. शास्त्री गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि, बर' राव थुनलाइ सिबिसुला हारि अनफावरि बिथां गेदेमा अमरेन्द्र स्वर्गियारिया मैया फुंनि 10:15 समाव गुवाहाटी आयुर्चन्द्र हस्पिटालाव जोबथाहांबोयो। बिथां गेदेमा अमरेन्द्र स्वर्गियारिनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादआ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि गेदेमा बिथाङा 3 अक्ट'बराव मोनसे जाब्रबथायाव गोलैना जखम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। आसामाव जालांनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि फिथाइखौ थाबैनो फोसावनाय जासिगोन। थांनाय दान मोनसे सिगां जालांनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मासिनि साख्रिनि आनजादनि फिथाइखौ मोननो थाखाय बिजाथिफोरा बयबो नेबाय दं। नाथाय बिजाथिफोरा बारा गोबाव सान नेनानै थानो नांनाय नंलिया। मानोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि फिथाइखौ फैगौ 9 अक्ट'बर खालारखालि फोसावनो हागौ। बे आनजादनि फिथाइया सेबाजों फोसावजागोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 18 सेप्तेम्बर खालाराव बे आनजादनि फिथाइया फोसावजानो गोनांमोन। उदालगुरि जिल्लानि हरिसिङायाव लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फायाव सिनाय मोनै सुबुङा जुथानि माला गानहोदों। थांनाय एप्रिल दानाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय देउलगुरि सकनिफ्राय हरिसिङा टाउनसिम थांनाय लामाखौ बानायनो थाखाय बियाबनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होलाङो। नाथाय बेखेवनाया जोबखांनायनि उनावबो लामाखौ बानायनानै होयैनि जाहोनाव मैया आइजोफोरा 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जायो आरो बेजों लोगोसे सोरबा सिनाय मोनै सुबुङा हरनि समाव अन्थाइ खाम्फायाव जुथानि माला गानहोनायखौ नुनो मोन्दों। बे जुथानि माला गानहोनाय फट'आ दासान्दि ससियेल मिडियाफोराव गोबां भाइराल जागासिनो। बे फट'खौ नुनानै सोंथि सिखाङोदि बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सरकार सालायनायखौ गोजोननाय गैया नामा? बिटिसि सरकारा रायजोफोरनि गोजोननाय हाबा मावनो हायाखै नामा? ना दिनैनि सुबुंफोरनि आखुफोरा सोलायनो हमबाय? आसाम सोलोंथाइ बिफाननि गोदान थिरांथा। दानिफ्राय आसामनि सरकारि फरायसालिफोराव फेल पास थासिगोन। दानिफ्राय थाखो 5 निफ्राय थाखो 8 सिम फाइनाल एबा जोबथा आनजाद थासिगोन। बे आनजादाव जाय फरायसाफोरा उथ्रिसार जानो हाया बे फरायसाया एखे थाखोआवनो थाफिननांगोन, थामहिनबा फेल जागोन। बे थिरांथाखौ दिनै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर आनन्द पेगु बिथाङा फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थाखो 9 सिम जाय फरायसाया उथ्रिसार जानो हायामोन बे फरायसाफोरखौबो पास खालामना होनाय जायोमोन। वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन सुंद'यै WHO भारताव दिहुनजानाय 4 काप सिराप एबा गुजुनाय सिरापखौ गथ'फोरनो दौनायनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों। बेफोर काप सिरापफोरानो जादों फारियै प्रमेथेजाइन अरेल सल्युशन, क'भेक्स मेलिन बेबी काप सिराप, मेक अफ बेबी काप सिराप आरो मेक्रिप एन्ड कुल सिराप। सोनाब आफ्रिकानि गाम्बी हादराव बेफोर काप सिरापफोरखौ दौनानै सा 66 गथ'फोरनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायनि उनाव हारियानानि मेदान फार्मासिउटिकेल्सनि हेंथायै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो बेफोर काप सिरापफोरखौ फाननायखौ बन्द' खालामनो खावलायदों WHOआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।